आं नोंनो खोन्थायाखैसो जुलि जाबाय बेनि थाखाय आंखौ निमाहा होदो लावगि निमाहा होदो आं गुबुन सासे हिन्जावनि फिसाय जाबाय मेलेको नों बेयावसो दं फैदो माबा ड्रेस चेन्ज खालामनानै आलासिफोरा फैगौ बियो औ दे थांगासिनो थौग्रोदो दे दे थाब फै मेलेको दे जागोन दे थांगौ आङो सिन्था खालामनाङा दे मेलेको मेलेकोना फना दाख्लि आंखौ दोनथ' होनायनिफ्रायनो मा सिस्टेम जाबाय थाखो दे खबरानो गैया आंखौ गोसोखौसो सान्थि मोनथारासैहाय आङो गोसोथोनानै खबरबो लाया आंखौ फनाबो सुइच अफ मा खालामनो हरबाबो साननैसो जालायलांबाय डायल खालामबाबो नाङा खालि सुइच अफल' मा जाखो र' खनसे डायल खालामबावनाय नांगोना नाङा दासिमबो सुइच अफ टेनसनसो जाबाय आंखौ गोसोखांला बियो दसेनो बावगारबाय र' थेवबो आं बिनि कलखौ अराय सम वेट खालामबाय थागोन ओइ सना ओरैनो नाहरना मा नोंखौ जा समायदों सना हाबा जानानै नोंखौबो समायदों इस आंखौ नङा मा आंखौ समायालै आं बुंबायना समायदों थेवबो दे औ मा मालाय होननाय सोलोंदों हा मा सोलोंनो मोना नामा मोनो दे मोनो बेबि ओइ फाग्ला जालु खाख्रेब मालायनि हिन्जाव खाथियाव मा मोनफैदोंलै हा सिथाब जिराब फोलायबावदोंसो हा मा जिराय मोना नामालै आंनि बिजाबाजै जागोनजोंबो जिराय मोना नामाब्रा हाब गद गैयालै आजिखालिनि सेंग्राफोरखौ माबा बिबाजै जागोनखौनो माबा गावनिसो बानायनानै लानो नागिरो ओइ सना खाथियाव दाथालै बेनि ओरै दावबो फै आंनि खाथियाव दावबो बेनि खाथियाव दाथाथार फाग्लाया बिबाजैबाबो बारा गद गैमारा बेफोरबायदिजों लानाबो खारलाबायजानो गिनांगौ ओइ सनालै खाथियाव दावबो ओरै बेनि खाथियाव दाथा हा माखौ रागा जोंखो नोङो मेलेको बिबोनां नालाय जिरायफाबाय खाथियाव औ मा नोंबो मोजांसो मोनदों आरोना खाथियाव जिरायफानायखौ हा मोजांसो मोनलायहरदों नों हो मा मोजां मोननायनि बाथ्रा जालाबायखो हो बिबोनां नालाय खाथियाव जिरायफाबाय हा माथो जाखो जेबो नङाना बा हौवाफोरजों खाथियाव जिरायनो मोजां मोनो आरोना नों सोमोन्दोआवसो बिबोनां जानो हागौ हयले मानसिया बिबाजै गोसोथोग्राबो जानो हानाय मिथिगौ नों बाथ्राखौ हा आच्छा मेलेको बारा बिदि बुङालै आंखौ आं बारा बिदि नङा मा गद नोंजोंबो मा गद थोद बारा बिदि बुंनाङाब्रा मेलेको बाय आं बिदि बुंजानो होननानै फैयाखै हाबायाव मा जानो लोंनोसो फैदों ना नङा होमबा मा हाबायाव जानो लोंनो फैयाबा मा खालामफैनांगौ जाखो जानो लोंनो फैदों नालाय थाब जायोब्रा जायै लोङै ब्लद थां मा मालायनि हिन्जाव खाथियाव जिरायफैबाय थायो गावसो हौवा गोदान थांबाय हाबायावबालाय माथो फैयाखैमोन नोंलाय मैया जानाय लोंनायावबासो खावब्ला नुजाफैयो नङा होमबा मा खबर हरदोंमोन नामा आङोलाय हाबायाव सिरि लाखुमालायनानै जायदो आं बाबाय लाराबो थानांला आच्छा जानायावलाय मा दंब्रा मेलेको बाय दाउला बोराय दं दाउला बुरै दं आरो अमा खासि दं ओमफ्राय बोरमा दामब्रा दं अमा गुन्थुथुरिबो दं ना खि दं ओमफ्राय अमा लानजायजों अमा खोमाजों दं ओमफ्राय दाउ बिबु दं जायोब्ला जानो हागोन स्पेसियेलनो बेफोर खुसियाबो दंबावसो जायोब्ला जानानै खिनानै थांनो हागोन बेयावनो होनबालाय सानबानि जाखानोसैलां होआ है 10 दिननिबो जालांनो हागोन गोसो दङब्ला दे मेलेको बाय जासे जानानै लांबावनोसै दा मोनायाव जाहैबावनो मिथिबायना बिदिबालाय है लां गासिबो लांजोब हायोब्ला बेदर थेदर ओंख्रि ना नु गासिबो लांजोब थिखोनानै लांजोब
दे मेलेखबाय आं जास्ट शकिंसो खालामदों गाज्रि मोनबाय नामा नोंलाय बिदिसो नोंबो गोसो खावग्रा पेटा फुरन जानानै थां दे जागोन दे जानो थांजोबसां दे थांदोल' नोङो जाय लोङै थांदो आंनि हिन्जाव खाथियाव थाबाय थानाङा बारा दे बाजै थाथ'दो जाहैनो सां औ दे जाहैदो बिदिब्ला माबायदि मोनदों सना नोम्फा मोनदों होनदों मा गावहा हौवाफोरनि खाथियाव जिरायनो मोननायखाय मोजां मोनदों नामा हा ओंखायनो आंखौ बिदि सोंदों मानो बिदि नोङो गोदाव सोराव होनबा मा गानजाखो सिबिलाय हा हाय खोनासंब्रा नों दे दे माबायदि मोनदों सना टेउ गोसोआव मा सानदों माबायदि मोनदों सना गोसोआव मा सानदों नोंजों आंजों मैयानि गोथार जुलियाव सना नोंजों आंजों मैयानि गोथार मोजां मोनदों नंगौ नामा मिलिखौ माबायदि मोजां मोनदों नों उसुखुथु मोजां मोनदों आं सना मिथिगौ नोङो उसुखुथुआ मा जिनिस मिथिया आङो थानो हालायै मोजां मोनदों होनदों नोंखौ जाम्बि थानो हालायै मिथिबाय ओमफ्राय मा दाबो फैयाब्रा बे खिफि हंला साला सुवारमोनालाय खिफिनानै साला माबा सेथाथा जालांबाय बियो फाग्लाया हामाहाय मेलेखौ मालायखौ मानो बिदि बुङो नों बायलां बारा गोबाव जिरायनाय अयबास गैयालै आंहा बिदि खिथु खिलासो साजोबो आंना थानो हाबावलासो आं दा बावैनो आच्छा हौवा गोदान जानांगौ खामानियाबो बिराद मुस्किललै माइरि नंगौथ' आरो आच्छा नोंलाय जेबो मोना नामा जिरायबाय थानो बाया नामा आंथ' गिफ्ट नायनो थाखायसो जिरायखायो नों बिदिसो हा सालि नों बिदिसो माबायदिथो जानांगौ नोंनिबालाय थोद जाम्बि खुलुमना गिदिरफोरखौ मान होनांगौब्रा खुलुमना मान होनांगौ बोर होलांनायनि जाहाथे मोजां आलो गोजोन संसार जानो मोनो जाम्बि जेबो बुजिथारो नामा नोङो बुजियो थेवबो आं गिफ्टनि थाखायसो जिरायनो मोजां मोनो थोद जाम्बि हामा बिदि हाबायाव आशीर्बादसो लानांगौ मानसिफोरनि बिदि हामा गिफ्टखौलाय होबाबो जायो होआबाबो जायोब्रा दे जागोन दे मेलेखौ एबारनिफ्राय आं बिदि सानला गिदिरफोरखौ मान होगोन आरो आशीर्बाद लागोन जाहाथे जोंनि संसारा मोजाङै मोजां अनलायनानै रायजो जालांनो हायो दासो बुजिदों माथो नोंलाय हा मेलेखौ नों बुजायनायखाय बुजिबाय आं मोजां दे बिदिबालाय औ फाग्ला रामोदा फैगौ रामोदा हनै थोद मालायखौ बिदि होननाङाब्रा मानो बिदि बुङो नोङो हा रामोदा नाम नालाय रामोदा होनबाय आरो हा माथो जाखो दे होन वेलकाम रामोदा फै जानाय लोंनाय पार्टियाव फै जाखुफै लोंखुफै फै बा मेलेखौ माथो हाबा जानानै साबसिननिफ्राय साबसिनसो नुस्लायलांबायब्रा थोद साला सुवार हिन्जाव लाबा साइज गैयैखौबो साइज नुयो होननाय बाथ्राया नोंमारगौलै सयथिबो थोद साला सुवार बखिनो फैयोना जानो लोंनो फैयोब्रा नोंलाय बखियाखैलै नंगौखौसो बुंदों आच्छा साइज गैयै मानसिखौबो साइज नुमारोथ' हाबा जायोब्ला नोंबो हाबा जादों होमबालाय आं दानो लाथ'वालै हिन्जाव होननाय जिनिसखौनो लाथ'नायनि बाथ्रा नङा लाथायनोबो मोनला नों हिन्जावखौनो हिन्जाव होननाय जिनिसखौ नाङाबालाय लागोनब्रा जाम्बा बिदि नङा लायोब्रा उनाव लागोन ना दालाय मानि हिन्जाव लायाबा सोरबा थानो हाफेरो हात बुरबक हायोलै गोसो जायोब्रा लायालासिनोबो
दालासै लायोब्रा मा लायो जानांगौ जाखो लायोब्ला दानो लाना देखायलाय रब्रा टाइम हो एसे टाइम हो मा हाखु दाखु लानो हायो नालाय हिन्जाव होननाय जिनिसखौ बिफांनि बिलाइखौ खाबानो लानो हायो आरो जिबाय गोदान नांफिनगौ होनबानो थब खानो हायो नाथाय हिन्जावखौ खनसे लाबाथाय जालालै बे होनबाथाय सोलायफिननोबो मोना मानोबो मोना बेनो थैजासिम थिग बेबायदिनो गस्ला होननाय जिनिसखौ दखाननिफ्राय बायनानै लाबोनानै हामाबा सोलायफिननो हायो खिन्थु हिन्जाव होननाय जिनिसखौ लाबोनानै हामालै जायालै नाङालै होनोबा सेन्सबो खालामनो हाया सोलायनोबो हाया मानोबो हाया बेखौनो बे लानांगौ थैजासिम बा हागौथ' माथो नोंबा बिदि साननो रोंलायबाय नोङो दाना हाया जायो नामा जोंफोर आरो दा बायदियाव गार्लफ्रेन्ड होननाय जिनिसखौ मोनाब्ला हाबा जाखांनाय हिन्जावखौबाबो हाबा लाथारगोन मासदिनि बाथ्राया नोंना बोरैबासो माथोलाय खेंखाय खेंखिसो खारो नोंना औलै आंना बाथ्राया सिदा खारा आरो जुदि सिदा खारनायाव जायाब्लाथाय खेंखाय खेंखि गेदा गेदि लामाजोंसो खारो आंना मोजांलै मोजां बिदिबालाय मिलायखबाय आं बेयाव दसे जिरायथ'नोलै मिन्थिबायना दसे बाजैजों जिरायफानो आं जिरायहोगोन ना होआब्रा आंखौलाय बिदि गैया जायै लोङै थाब ब्ल थां एसे जिरायनो होदोब्रा आंखौबो मालायनि हिन्जावजोंनो जिरायफायाबा माला हिन्जावजों जिरायफानो मोनगोनब्रा आंबो बिदि हाबा जानायावलाय गैया थां जायैगोर जानानै थाब ब्ल थां न'फ्राव दे आच्छा फंसे खोथा ओमफ्राय बुं मा खोथा मा दंलै जानाय लोंनाया हे दाउला बुरि आरो अमा गुन्थुथ्रि ना माथ्रि ना मा होनना खोन्थायामथाय आं अमा दं अमा ना खि दं माबा माबि दं थां जायै नाम फै